खोनासं रानि जोंनि सोरगिदिं सनापुर रायजोनि राजा रानि जानानै जोंनि खाफालाव सासेबो फिसा गैया हाया नांगौसा दाबादियाव जों राजा रानि थैनानै थाङोब्ला बे जोंनि रायजोखौ सोर नायनो सोर बेंनो औ जोबोद दुखुनि बाथ्रा रानि ना माब्रै नंगौ रानि नों दुखु दाहाजों सानस'नो हायाखिसै रायलायनो गोसो गैया नाथाय बेखायनो सानबाय रानि बै थांनाय थाखोथाम हाजोआव थांनानै धुप धुना लानानै हिनजावसा बा हौवासा गथ' बिनांगौ जाबाय बोरैबाफोर जुदि हिनजावसा हौवासा गथ' मोनोब्ला जों थैनानै थांब्लाबो रायजोखौ नायनो रायजोखौ बेंनो थौदो रानि धुप धुना बिबार आलारि लानानै थांनोसै जों थाखोथाम हाजोआव मन्दिराव फिसा हौवा फिसा हिनजाव बिनो दहाय आफा अन्नानै हिनजावसा बा हौवासा गथ' हरदो जों राजा रानि थैनानै थांबा जोंनि रायजोखौ सोर नायनो सोर बेंनो हरदो हरदो आफासिम हरदो आफासिम मोजां